मबाइलनि गोनांथि आरो बयहाबो दङ स' बिथांमोना जुदि इनफिनिक्स कम्पानिखौ मोजां मोनोबा नैबे S5 लाइटखौ अर्डार खालामनो हागोन स' खुलिग्रोनोसै माबायदि नुयो इनफिनिक्स S5 लाइट फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन स' सफैबाय दा आनबक्सिंखौ माने बिथांमोननि सायाव अपेन खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो स' नायदो लिरनाय दङ इनफिनिक्स S5 लाइट खुलिनोसै अबेथिं गेवब्रा किधर से खुलता है भाई इधर से क्या खोलते हैं गोजौ खबर लगाने दं बेखौ बोखारग्रोनोसै चलो यार खुल जा टाइट है भाई स' मबाइलाथ' थिगानो मानोना आं बेखौ खननै खनथाम नायग्रोनानैसो माने अर्डार खालामनाय जादों मानोना जानला मानला मिथिया बुजिया अर्डार खालामनायाबो माने मोजां नङा होमबा नायनोसै मा फैदों चार्जार दङ बेटारिया बेनिया 4000 थ' 4000 बेटारिखौ चार्ज खालामग्रा चार्जाराथ' मोजाङानो जागोन स' बे सबखौ साइडआव दोननानै मबाइलनि फारसे आवगायनोसै खुलिनोसै कभारखौ खुलिनायनि उनाव अपेन खालामनोसै मबाइलखौ उनथिंथ' पारफेक्ट लुक नायदो आंथ' मोजां नुदों मिथिया बिथांमोना माबायदि नुदों सिगांनिखौ बोखानोसै केमेरायाबो स्क्रिनावनो दं नायनो हागोन बिथांमोना स' अपेन खालामनोसै नङा होमबा अपेन जाबाय नै इनफिनिक्स पावार बाय एन्ड्रइड खुलिग्रोनोसै सुइचखौ अन खालामनोसै मेड इन इन्डिया स' 20x एन्ड्रइड लिरनाय दं अन खालामग्रोनोसै नङा होमबा स्टार्ट खालामनोसै जेनेबा दासो गोदान फैदों नालाय स्टार्ट खालामनो गोनां जायो फार्स्ट टाइमाव गासिबो मबाइलखौनो अन जागासिनो स' मबाइला अन जाहैबाय फुल स्क्रिनजों लोगोसे 16.76 cm बेनि गोलावा स' सेल्फिया जाहैबाय 16 MP स' जों दायो सेल्फि चेक खालामगोन बेक केमेरा जाहैबाय AI ट्रिपल केमेरा बेटारि केपासिटिया 4000 स' बे बेक केमेरा बेनियाव जों चेक खालामगोन फ्रन्ट केमेरा जाहैबाय 16 MP फट'बो देखायगोन आं बेनि बिथांमोन बेक केमेरा बेयो स' लुकआथ' पारफेक्ट स' बेनो फट'गा फ्रन्टनिया स' बेबायदि फट'निफ्राय आरो माथो मोजां नांबावगौ नङा होमबा पारफेक्ट cuma ada dia mana video kan naik di sini ini sound quality kenang-kenangan dah itu dia berapa ini badan cantik amat nama ini berjaya humra direct kan kalau jam besar sini
खोनासंनावरा dulu kembra pagal PUBG सुनदम बच्चा का पागल जानता हूँ PUBG सुन ले अरे नहीं रे और लड़की पागल है पागल है पागल है पागल वाले बजाता हूँ अबे पागल गई क्या So बिथांमोनाबोथ' नुखाबायानो जानांगौ जेनेबा बेनि प्राइसआ जाहैबाय 7,999 ओरैनो बिथाङा जुदि शपफोराव बायनो थाङोबा बाराबो लानो हागौ मानोना मा खालामनो बिजनेसआनो बेनो बयहाबो माने एसेबाबो माने बाराखौथ' बयबो लुगैखायो स' बिथाङा जुदि अनलाइनाव बायनो थाङोबा बेखौ 7,999 मोनगोन आरो बिथांमोननोथ' आं भिडिअ सलायना देखायबाय केमेरानि बेक फ्रन्ट देखायबाय आरो फटकबो लाना मोनसे देखायबाय आरो बिनि सायाव गेमबो गेलेनानै देखायबाय आं बिथांमोननो स' बिथांमोना जुदि बे मबाइलखौ मोजां मोनोबा बायनो हागोन 7,999 स' दिनै एसेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बाय